फिसौजो सानै फैदों बे फानिया जेबो थोनाय नङाना उदैयाव बे उदै खिथा ए होद उदैया रिमाया ओंखाम होआखैयानो ओइ रिमाया फिसौजो सानै फैदों नै आंना बावरा फिथाइ देखावनानै जानो मामि थां गावसिना फिफा बायना लाबोनो रोङा मोना बिदिखौ ना मोनलाय मोनखाया दैथुनाबो मोनखाया अबावसो फैदो नै जाबाय थाबायाबा थाबायनायनि खामानि जोंहा आबैसो Betul? Nak kabun nih. Ami nak kabun nih. Jauh deh. Ami nak kabun nih. Ayo pergi ambil robis nih, ayo pergi. Mana lagi bal dis tapur kulai. Bisa angkat main sebaik. Biar Gaibai nih pesawat, sampai sasi dugi ja. एकदम बारे दुगिथार बेहा दुगिथार फैलाय ना हरनाय खनिसा नों जाया हे दुगि ओइ आबैजों बु आबै बु नोंखौ नै आबैया बु ना हरनाय आखाया आबैना फाथिसिनाबो लाखिबाय गोजां बोथोर जाबायना थान्दा हइसे इजने लागे आनि बे देन हइले मै धरिम खुरा खट जागा बुरुआ फारा दे बादिसिना लाखिबाय नै जोहा नों सुदो आइ सुदो बादिसिना सोनसै दे गथ'फ खाबथानो दे खाबथादो गोजां बोथोर जाबायना आजिखालि केरासिन गैला बेखायनो बादिसिनासो लाखिबाय थायो जोहा जाबाय बिस्ट्रिखौ माला कान सलाय हा गुसु नोंलाय माबा बिम नों लोंनो ए र' आइ खाबोनसो लाबोलाय हादे लोंदो दे आनै दे लोंदो ओइ दिसथाब गस्लायाबो नानै ना याम्मी नै याम्मी गोलैसै दिबिया गोलैसै सिखा बिरादनो बिसोरो होनदो दे आयौ था होनैदो था होनैदो औ कापखौ मिन्थिबाय गासिबो औ ए न'आवसो दोनहैयो था होनदो दे था होनदो दे ए न' सिङावसो दोनो मासे गियाननि बे माबाया टिभिया न' सिङावसो दोनहैयो आयु बुरियाखै नालाय बारु aja Kami baru aja iya hantar ke beda Mimi jatuh jatuh Bima be baru aja Sota Bim Mimi sayang nih Mimi cantik nih Ngơi Mana? Aman wajib ya bisi moजां Jatuh nih jatuh Bisa nang Ang leuheup ang leuheup sunda Hot Mudia fuat Uli masih cuk Uli cuk mas Ha bau
Oh, माथो मानसिखौनो मेगनाव खेबथारसैहां मेगनावनो हा होलायबावदों उदैया बोरै उदैया बे उदै खिथा ए होथ उदैया रिमाया ओंखाम होआखैयानो ओइ रिमाया जेबो होआ बिदिनो सामफ्रामबो आसामखौ सोर लाबोआ आसाना सोर लाबोआ एकदमबारे मेंग्लुंजोबखायो जि मानसि जायो जोंना फुंनिफ्रायनो मानसियानो मानसि दासो थांजोबदों गथ'फोराबो गेलेनानै ओमफ्राय दायो नै जोंहा दासो आलुखौ गायनो मोनसिगोन मानसि दुमसि फैनानै गायनो मोनाखै ओमफ्राय दा माबानांगौ आलु माबा गायनो नागिरदों जायगाया दासो मैगं रज'नानै सिनायदोंना अबेयाव खालि दोनदोंमोन ओंखायनो नै दासो दा गायनोसै दसेनो नायलांबावबानो जाबाय आंनि भिडिअखौ देमसि होनोसै एबाराव देमसिखौ ओरै लाइनाव हो जाबाय होदो बाहाय लाइन होनानै होबावदो होमबा होबावदो होबावदो रज'गोन बे रज'आ जायो नामा आलुखौ गायखांजोब्बाय जोंहा बारा बुरजा सिरि नङा एसेल' गायखांजोब्बाय आलुखौ नै सिरि मोनसे बोबावबायसो नैबेखौ गायबावसै एसे दंबावो जेरैबो जायो जायखिया आलु लोमनांगौ लोमो दे जायो फाना होखाजोबलाय आरो मा
फानासो होगोन जोंहा नै आलुआव फानाखौसो होगोन बेलाय फाना आयौ माथो गिलिरथार आयौ बिसोर एसे एसेसो लांनांगोनदां फानासो खोबगोननो थोनाय नङादांलै फानाया आया माबाबाय सान्दुंआ बिदि गोसा बे फानाया जेबो थोनाय नङाना गैला स्रसाय नै बै दंबावो थोसिगोन देलाय थोसिगोनसो गैला एसे नांबावगोन थेवबाबो फानाखौसो होदों नै जोंहा फाना बिमाया बानायगासिनो आंबो बानायबाय मेंबाय आं जि गरम जा मेंबाय आं दुगैसै ओमफ्राय दायो दुगैनानै आरो खामानि दङलाय आंहा मैगङावसो गाजोबबाय फानाया जा मेंबाय गरम ना सान्दुं जानो सामब्रामबो गायबावनांगौसो नै सामब्रामखौ गायनो मोनाखै दाबो सामब्राम दंबावोसो आलुआबो नै दंबावोसो सामब्रामाबो ओमफ्राय ओंखारबोबाय आङो जा सान्दुं गोसा गारिखौनो जि गाखोफैनो बायो आङो गोजानथार नालाय जोंना लामायानो थाबायनांगौआ सोरनिबा टट' गंसे दं ओमफ्राय माथो ड्राइभारानो गैया ट्रेन खारनायसो लोगो मोनफैबावबाय हास्लाबाय